Nih Rika, udah kabra, lama-lama biarlah ini mau nama. Rel station beran fijeng deh, maba jinuyo, nih dolanga, dah mojang kayu, Kanur rel station, लोगोफोरजों फैदोंमोन आरोना जों दा रुमाव थांफिनसै जों दा गोजान जाखानांगौबो आधा घन्टासो लाखागोन दा जों थांबाय थानोसै नैबे मावा गुन्दा दा नैबे बिराद देन्जार मानसि बियो दाउलाराम दाउजो नागिरबाय थायो बियो दा फाग्लादै मानसिया बियो खिन्थु बारासे खाथियाव थाजाया मानसिजों देन्जारखा बियो एसे मारैबा नुखायो मानसिखौनो नुवाखै गुन्दा दासो बिराद फाग्ला बियो आं माबाखौ लानो नागिरदों एसेबां मोजां नुयो नुवाखै ओरैहाय नुयो साइस नुयो माथो ने फट' साफाय जानांगौमोनलै नैबेयाव दा मोजां नुयो नै फैयाखैनोबा बिराद साइस नुयो मोजांलै दलं मोजांथार बासा खावखाया थांबाय आंना बुजिलांबाय आं हमजोबदोंमोन आङो बार जानायखाय थान्दा मोनथों होननानै माबादों आं माथा गरमसोलै गोथौफोरखौ मोननो थानथारलै थालिफोराव नायलांनांसिगोन बै बासिनाव थांसै गाखोनोसै मेरला मोनखायोलै दा ആടെ ആരെങ്കിലും